যে জুবিনদাৰ মৃত্যুৰ যিটো তদন্ত কৰি আছে এটো হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই সাংঘাতিক ধৰণৰ খেল খেলি আছে। बड'फानि संकसनिफ्राय सदियानि आन्दोलन बै समायखिराखौ लानाय हाग्रामा सार बिथाङा थांनाय 17 बोसोराव गहपुरनि बिश्वनाथनि धेमाजिनि बर'नि मोनसेबो गामि सेवाखै बिथाङा 12 जन एमएलए मिनिस्टारा साथाम बिथाङा उपासाव सरकार सलायदोंमोन नाथाय बै समाव बिथाङा मोनसेबो खामानि मावाखै सानजानि बर'खौ मोनसेबो सोआखै नाथाय बिथाङा खामानि मावदो मा खामानिखौ मावखो लामा बानायनाय साप्लाय खालायनाय गोदोर गोदोर ठिकादार गोदोर खामानि मावदो बेखायनो मेम्बारानो लाख कोटी जादों चेयारमेनानो क्रर कोटी जादों हाग्रामानि हाग्रामाखौ बुङो हाग्रामाया दिल्लीयाव बड'लेण्ड हाउस बानायदो बहाबा केलकातायाव बड'लेण्ड हाउस बानायदो। हाग्रामा महिलारि सारनिसे मोनसे गिदिर बिबुंथि धेमाजि गहपुर आरो बिश्वनाथ बे मोनथाम डिस्ट्रिक्टखौ लानानै नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै लाबानो जाबाय। दिनैनि आपडेटआ मोननै आपडेटनि सायाव जागोन। मोनसेया जाहैबाय जुबिन गार्डनि दिनैथ' बार्थडे होनना मिथिखायो। जुबिन गार्डनि दिनै जोनोम सानमोन मानो होनोब्ला दा जुबिन गार्डआथ' बे बुहुमाव गैलिया थेवबो माने दिनैथ' गोबां मानसियानो बार्थडे उइस खालायदों आरोना। जुबिन गार्डनि स्किल गगया माने हिमन्तनिसिम मोनसे न्यायनि सायावनो आरोना जिखुनु नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै ला मोननै आपडेटखौबो नायनानै लाबानो मिथिनानै मोनगोन जे उकिल गगया हिमन्त बिश्व शर्मानिसिम मा बुंदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनानै ला आरो न्याय मोनगोन ना मोनमारा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबा एसे मोजाङै मिथिनानै मोनसिनगोन आरोना। फुल नायनानै थांबानो जाबाय स्किप खालायनाङा स्किप खालायबाथाय माने बुजिनाय नङा आरोना बेनिखायनो फुल नायबानो जाबाय। हायो बानायनो होनबा बानायनो हायो बै समाव बर'नि शक्ति आरो बे शक्तिखौ जों हाग्रामा बिथांनो थखनखौ दैदेननो होदोंमोन नाथाय बै समाव हाग्रामा बिथाङा मानव गेदेर जोंनि बर'नि बिफा बड'फानि संकसनिफ्राय सदियानि आन्दोलन बै समायखिराखौ लानाय हाग्रामा सार बिथाङा थांनाय 17 बोसोराव गहपुरनि बिश्वनाथनि धेमाजिनि बर'नि मोनसेबो गामि सेवाखै बिथाङा मोनसेबो गामि सेवाखै। बै समाव जोंनि सिमाङा मामोन सानजानि बर'खौ जों सोनांगोन नङा होमबा बिथाङा थांनाय 17 बोसोराव ओरैनो गोरलै लिडार नङामोन बियो 12 जन एमएलए मिनिस्टारा साथाम बिथाङा उपासाव सरकार सलायदोंमोन नाथाय बै समाव बिथाङा मोनसेबो खामानि मावाखै सानजानि बर'खौ मोनसेबो सोआखै नाथाय बिथाङा खामानि मावदो मा खामानिखौ मावखो लामा बानायनाय साप्लाय खालायनाय गोदोर ठिकादार गोदोर खामानि मावदो बेखायनो मेम्बारानो लाख कोटी जादों चेयारमेनानो क्रर कोटी जादों हाग्रामानि हाग्रामाखौ बुङो हाग्रामाया दिल्लीयाव बड'लेण्ड हाउस बानायदो बहाबा केलकातायाव बड'लेण्ड हाउस बानायदो आरो हाग्रामा सारा बेखौ बानायखानांगोन जिहेतु बे बड'लेण्डनि सिं नाथाय बे 70 बोसोराव बड'लेण्ड गेस्ट हाउसआ गोदोरमोन ना सानजानि बर' गामि गोसोनाया गोदोरमोन रायजोफोर सानजानि बर' रायजो गोसोनांगोन नङा होमबा नाथाय बिथाङा दाखालि मा मोखां लानानै थानाय गोलाव समावथ' सनितपुर गहपुराव हाबहैखायाखिसै दाखालि इलेक्सन जेनखांनायनि उनाव खनसेबो बिथाङा बर' गामियाव फैयाखिसै खनसेबो बड'लेण्डनि एसेम्बलियाव बिथाङा थाङाखिसै नाथाय इलेक्सना फैनायखाय दाखालि हेलिकप्टार लानानै थांदो ओइ रायजोफोर हेलिकप्टारा देरसिन ना बर' गामिया हाबनाया देरसिन बेखौ बुं हेलिकप्टारा देरसिन ना बर' गामिया हाबनाया देरसिन आंथ' सानदों बर'फोरा जुदि दाखालि बिथांनि हेलिकप्टारखौ नायनो थांदोंब्ला बुंनो गोनां गैया नाथाय हाग्रामा बिथांखौ जुदि मदद होनो होननानै सुबुं दौमा जुदि थुबुर जादोंबा लासिं सिं जागोन बर'नि आन्दोलननि। জন্মদিনৰ আগত মই আপোনালোকক সকলোকে আকৌ সোঁৱৰাই দিব খুজিছো যে জুবিনদাৰ মৃত্যুৰ যিটো তদন্ত কৰি আছে এটো হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই সাংঘাতিক ধৰণৰ খেল খেলি আছে। এই সময়খিনিত তেওঁ 3টা কাম কৰিছে। তেওঁ কোনো তথ্য প্ৰমাণ নোহোৱাকে এটো হত্যাকাণ্ড বুলি দি আমাৰ সবৰে মুখখন বন্ধ কৰি দিব কিন্তু তাৰ পৰা কোনেও শাস্তি নাপায়গে। 2 তেওঁ আৰু 2টা কাম কৰিব বহুত জুবিনদাৰ বদনাম এই চাৰ্জশ্বিটখনত দিয়াব জুবিনদাৰ প্ৰতি এটা ঘৃণাৰ ভাৱ তৈয়াৰ কৰিবৰ কাৰণে চেষ্টা কৰিব। 3 মানুহো যাতে মাত মাতিব নোৱাৰে এই চাৰ্জশ্বিটখন হ'ব পৰিয়ালৰ মানুহক ব্লেকমেইল কৰাৰ এটা হাতিয়াৰ। চাই থাকক হয়নে নহয় 3টা কথা ক'লো মই হয় নে নহয় চাই থাকিব। মই 3টা কথা ক'লো হয় নে নহয় আপোনালোকে চাই থাকিব। আমি ক্লোজলি মনিটৰ কৰি আছো এই কেছটো
ক্ল'জলি মনিটৰ কৰি আছোঁ